नै मादैमोनखौ लोगो मोनलायबाय दे आरो सिखौबो लानांगोन माहा खारखुमानाय दे माहा खारखुमादों मा दुखान खुलियो माबा आंबा दङ फै बेखौबो दायो आरो बेखौबो लानांसिगोन फैखोदों मोखां खुसिना मोखां खुसि मा दायो दे बेफोरलाय मा बेफोरो ए नायदो माबायदि ए नंगौ आरो बेलाय ए बेफोर गासैबो बेयावलाय मा थायदो दख'नाबो वाव दख'नाबो बरिया मोनो माथो नोंथांमोना दख'ना बायनोब्ला बेयाव मोनगोन नै बेखौबो मोनगोन बेखौबो बानायो ए दख'ना साबनोबा बेयाव लाबोनांगोन बिनि दखानाव लाबो बिनि दखानाव नै गलमायाव होयो गलमायाव बेखौबो बानायो बे बेसेबां लायो One, two, three, four, five, six. बिथांनि मादैनि दुखानाव दङ मादैया मा बानायनो हायो बिथांनि आं खौरां लानो नागिरदों मादैया नोङो मा बानायनो हायो मा साबो Only ladies item. ओमफ्राय आरो A to Z ladies item खौ आरो मा नांगौ बेखौ गासैबो बानायजोबगोन आरो फोरोङो ट्रेनिं लायो बर्तमान आंहा 15 जन स्टुडेन्ट दङ जेबो फेसिलिटि गैया खिन्थु ओमफ्राय आरो बेनोसै जोंखौथ' रावबो अनसायग्रा गैयानोसै मन्त्रि एमएलएबाबो रावबो अननाय गैया मेचिन गंसेबो रावनिबो फ्रि मोनाखै आंनि गासिबो बायनाय गोजा बेनोसै आरो हौवाफोरनि लंपेन्ट साबा हौवाफोरनिखौ आङो जिन्स पेन्टफोरखौ रिपेयारिं खालामो गाहायखौ हास'नानै माबा खालामनायफोरखौ बेखौबा खालामो ओमफ्राय जेन्ट्सनि खामानिखौ मावा माबाखौबा लेडिस आइटेमखौबा A to Z आरो गासैखौबो मा नांगौ गासैबो मोनजोबगोन बानायगोन आरो दख'नानिफ्राय ब्लाउसनिफ्राय दालाय हौवाफोरा लंपेन्ट साबनो लाबोना लाबोआखै लाबोआखै गथ'फ्रा हौवाफोरा लाबोआखै हिनजावफोरा दालाय हौवाफोरखौ लागोन नामा दायो लागोन दायो लायालै आंहा टाइम गैया नोंथांमोना सोरबा सिख्लाफोरा गस्ला साबनोबा बिनियाव लाबो नै बिथांनि माथाय गान नै जाबाय बिराद जोबोद मोजां बानायनो हायो बिथांनि सोरबा सिख्लाफोरा बिनियाव गस्ला साबनोबा लाबो दख'ना साबनोबा आरो अनेक गस्ला साबनोबा बिनियाव लाबो जाहाय लग्रा डाइरेक्टर आंबो दे एक्टर एल'ग्रा एक्टर नोङो बेयाव मा मावदों मा खामानि मावदों नों खिथाब्रा बिसोर सोलोंगासिनो दं होननानै बुं नोङो मावदों नोङो बेयाव मा खामानि मावदों बेयाव सोलोंनो फैदों मानि थाखाय सोलोंदों बिदिनो गाव गावनि गाननाय जोमनाय सिथाबनो थाखाय नोंबो बेखौ रोंखांनानै बहाबा थांनो नामा मोजां रोंबाथ' होगोन गामि सखायाव दे जाबाय दे बिथाङा सोरबा नोंथांमोना सिख्लाफोरा सोलोंनोब्ला बेयाव फैनोबो हागोन सोलोंनोबो हागोन आरो फोरोंनायनि बेसेबां लायो फोरोंनाया 3 months course आरो monthly 1000 सोरबा सिख्लाफोरा सोलोंनोब्ला बेयाव सोलोंनोबो हागोन आरो मोजां बे मादैया मोजां फोरोंनो हायो नै दख'नाखौबो माबायदि साबो गस्लाखौबो माबायदि बानायो बे बिराद फोरोंगोन नोंथांमोना सिख्लाफोरा बेयाव सोलोंनोबो हागोन आरो बेनि आङो उदालगुरि गलमायाव दङ आङो भिडिअ बानायनो फैदों आरो दा बे जाबाय कलेज गुवाहाटी कलेज नै दा बेयो दा हिनजावफोरनि लेडिस पार्लाराव हाबनोसै आरो नों मा खालामदों आं भिडिअ खालामाखै ओमफ्राय मा होनना बुंगोन दा बेखौ आंनि गार्लफ्रेन्ड माने बे हेयारसो खालामफैदो मा खालामदों बेयाव सोरबा सिख्लाफोरा खानाय बोनोब्ला बिनियाव फैदो बिनियाव बिराद मोजां मावनो हायो बेयो
दख'नाबो फानो नामालै फानो दख'नाबो नाय दख'नाबो फानो माथो नै बा दख'नाबो फानो नों बेयाव मा खालामो हेयर स्टाइल खालामो कमिं खालामो आरो हेयर कर्लिं फेशियल थ्रेडिं पेडिक्योर मेनिक्योर एभरिथिं गासिबो खालामो गासैबो मेकआपखौनो खालामो मेकआपखौ सिम्पोल खालामो होमबाबो टाइम लानानै टाइम मोनबा खालामसिगोन आरो सेंग्राफोरनिखौलाय खालामा सेंग्राफोरनिखौ फेशियल खालामो दे होमबा जेबो नङा दे थ्रेडिं खालामो थ्रेडिं जागोन दे जेबो नङा साबो बनायना लोङो आरो जोङो ओंखामबो संना जानो हायो ए आदानि दुकानाव फैबाय आदाया मा खामानि मावो बेफोरखौ आं जायगाखौ देखायनोसै आरो नों आदाया नों बेयाव मा खालामनो हायो मा मावो बेयाव Hair straightening, coloring, professional coloring, A to Z गासैबो फेसियेल सबखौबो हाजोबो हिन्जावफोरनिखौलाय गासैबो हाजोबो युनिसेक्स दाला आरो हेयर स्ट्रेइटनिं खालामगोन बादाम फानग्रा माथो बिलाय नंगौ दा हेयर स्ट्रेइटनिं खालामगोन दा नों मा खालामगोन बेयाव नायस्रान नामायदों नंगौ बहा फैनाय नोंलाय आं सोलोंनो थांसै दे होमबा बेखौबो नांगौ हेयर काटिं खामानिया जोब्बाय आं दायो थांसै बिदिब्ला आंनि भिडिअ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालामना हो आरो कमेन्ट खालाम आरो शेयार खालामना हो दे बाय बाय